खुलुमबाय लोगोफोर जोंनि चेनेलाव बरायनाय थाबाय बयखौबो जों दिनै पिकनिकआव थांनो ओंखारदों पिकनिकआव जोङो स्कुलनिफ्राय थांगोन आरो दिनै मोनसे समायना जायगायाव थांगोन आरो जों पिकनिकआव बासानि बेनो आरो बेरिना ओमफ्राय जों स्कुलनिफ्राय गथ'फोरखौ लांगोन आरो क्लास 10नि गथ'फोरखौ पिकनिकआव लांगोन आरो दिनै ओमफ्राय स्कुला जाबाय जोंनि सानजरां गोजौ फरायसालि ओमफ्राय आरो नैबेथिं आरो गथ'फोरा माल माथाफोरखौ रोगागासिनो दङ थाग थिग खालामगासिनो दङ फ्राय जाबायानो दसे उनाव जोङो पिकनिकआव थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों दानो खिन्थाथ'आ जों मा जायगायाव पिकनिकआव थांगोन बेखौ दानो खिन्थाथ'आ नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो जों मा जायगायाव पिकनिकआव थांगोन बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो हागोन बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय कलाइगाव टाउन कलाइगावनि बुकुलथलाव मोननैसो बेसाद लानो गोनां दङ बेखौ लानानैनो जोङो बेनिफ्राय रावना होनोसै गथ'फ्रा बिराद खुसि स्टुडेन्टसफ्रा गारिनि उनथिं साउन्ड सिस्टेम थिखांनानै लादों आरो गारिनि सिङावनो मोसागासिनो दङ नोंथांमोनखौ आङो दिन्थिनो नाजागोन गारिनि सिङावफ्रा गथ'फ्रा मोसागासिनो दङ बासाव बिराद फुरथि आरो गथ'फोराबो स्टुडेन्टफोरा थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों माला मोनहैयो दा बासाव थांगासिनो दङ आरोना माला खैथायाव सहैयो दा सहैबा नोंथांमोनखौ देखायगोन जों मा जायगायाव थांगासिनो दङ दिनै पिकनिकनि थाखाय नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ उनथिंगाले गथ'फोरखौ नाय एसां फुरथि बिसोरहा उनाव पिकनिक जानो बिराद मोजां नांदों आरो थांबाय थादो दायो সকলে একেলগে দেই আছামিছতো গৈছোঁ ঘৰতে গৈছোঁ কোনো বেয়া নাপাব जों फ्राय मोनफैबायानो बिटिआरनि मोनसे फेमास पिकनिक स्पट नै बेनो गेटआ जों फैनाय पिकनिक स्पटआनो नै बेनो आरो बगामाथि बे बगामाथियावनो जों फैदों दा बे गेटआव पास लानानै जोङो सिङाव हाबलांसिगोन नोंथांमोना बेनि नेचारेल भिउखौ एसे एन्जय खालामदो लोगोफोर आरो अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो
फाइनेलि बगामाथि मोनफैबाय नै बिटिआरनि मोनसे मुंदांखा लावखार ओंखाम जानाय स्पट पिकनिक स्पट बेयाव जों मोनफैबाय नै फरायसाफोराबो दङ बिसोरबो बिथिं नायदो एसां मोजां पिकनिक स्पटआ बिराद माने बैग्रि बिफां जोब आरो सारि बैग्रि बिफां जोबनो आरो जेरैथिं नायबाबो मानसिबो बिराद जादों दिनै 10-15 खानसो बास नुबायानो जों दासिम जोंनिया दा माने जायगाखौ थिग खालामनाय जाबाय दा माल माथाफोरखौ लांनो नागिरदों आरो गथ'फोरा स्टुडेन्टफोरा नै नायदो बेनि परिबेसखौ एसे दा दसे उनाव आरो मोजां देखायनो नाजागोन दा थांबाय थादों जोङो सा माने जायगाखौ थिग खालामबाय ना बेयाव थांनानै साहा लोंना लानोसै बेनिफ्राय नोंथांमोनखौ सिरि देखायलांनो नाजागोन आरो नायलांदो नोंथांमोनहा भिडिअखौ আমার মনে হচ্ছে বিরাট ভাল পাইছে একে গান দিলে বিরাট ভাল পাইছে बैग्रि बिफांनि सिङावनो जोंनि माने संनाय खुरनायफोरखौ खालामनोसै आरो नै बेखिनियाव साफा खालामगासिनो दङ बेखिनियावनो माने संनायखौ जायगाखौ थिग खालामनाय जाबाय आरो बेयावनो जासिगोन आरो संनाया दा दसे उनाव नोंथांमोना नायलांबाय थादो जायगाया बिराद समायनाथार बैग्रि बिफां ना बिराद मोजां पुकिले बुस्थु दङ नाखाय लय थ' ini Omida Oi ada nombor naik sana Omida बे पिकनिक स्पटखौ बेसेबां मानसि जादों दिनै बेफोरखौ एसे देखायलांबाय थागोन नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नायदो नोंथांमोनहा एसेबां मानसि भिर जादों नै बिथिं फानदों माबा माबि बेयाव जानो हायो नोंथांमोनखौ जोङो देखायलांबाय थागोन दायो एसे नै गोजौआवहाय मन्दिर दङनो जोङो थांनो नाजागोन नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ आयौ आं थांनो हानाय नङालै एसेबां गोजौआव ओरैनो एसे देखाय आं थांनो हानाय नङा गोजौआव नायलांदो नोंथांमोना गोजौनिफ्राय भिउसखौ नायदो नोंथांमोना वाव एसां समायना थारैनो बिराद समायनाथार नायदो नोंथांमोना एन्जय खालामदो नोंथांमोनखौ बे गोजौसिम देखायबाय एसे दायो गाहायाव जेसां हायो देखायनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर
माथिं थांगोन माथिं थांगोन इथिं थांगोन ना इथिं थांगोन इथिंनो फै नै इथिं फैबाय जोङो हाबनानै इथिं एकदम माने एकदम माने जेरैथिं नायो बिथिंनो माने पिकनिक जाग्रा आरो मानसिफोरानो मानसियानो मानसि मा नायबाबो नैथिं हाजोखौ एसे देखायनि नोंथांमोनखौ नायदो नोंथांमोना मोजां नायथावना बेयाव माने बटिं खालामनो हायो बेनिफ्राय रुपवेबो दङ बेथिंनिफ्राय बै जाथिं थांनो हायो आरो बे पारनिफ्राय बे दैसाखौ पार जानो हायो वान वे बा 200 टाका आरो बेनिफ्राय जुदि फैफिनोबा 300 टाका लायो आरो नायदो नोंथांमोना एसां माने मोजां नुदों बिराद मोजां नांदो आरो थारैनो बिराद मोजां मोनबाय दिनै मानसिफोरा गोबां होंगो दोंगो माने गाखोनायाव बेस्थ' बिराद मोजां थारैनो दैयाबो बिराद साफाथार दैया एकदम माने सायाव जि दङ सिंथारावबो दाउजें बायदि बिराद साफा आरो दैया क्लिनथार आरो बिराद मोजां बेथिं साइडआवनो मानसिफोरा जाबाय थादों गावबा गाव पिकनिक पार्टिफोरा एन्जय खालामबाय थादों नैथिं हाजो नैथिं नायदो हाजोआ नायदो नोंथांमोना एन्जय खालामदो दा माने पिकनिक सिजनखाय अभार मानसि आरो दिनैनि सानावथ' आरो पुरा मानसि एकदम मानसियानो मानसि जेरैथिं नायबाबो माने पिकनिक पार्टिनि मानसि जोब आरो एकदम जायगा गैखाया थानाय जानायनि माने जायगायानो फ्राय मोना बायदि नै बिथिंनिफ्राय साइड जा खनायाव थाङो आरो बे दैसाया पार जायो आरो जि मोजां माने लाइथिं खनायाव मोनहैबाय बिदिनो आरो टुपी उठा पिंधि लो पुरली डुबाबी दे पिंधि लो दोनो
Iphale jangan. Nih bikinnya bozar saya ada Bogamathi ini. Nih bikin. Ini beda ada komula, kayak anaros. Maya anarosa. Bunti kiman ke jura? Oi bunti, kiman ke jura? Please. Lebih niki. Lebih. Ane langge bra. Langge. Getaw na? Deh, jora se hemba. Zora se. YouTube वे कर रहा और रे साप लखन नोर YouTube वे कर रहा और रे साप लखन नोर Mate runglayo. Deh. Meeting pun ada. Meeting komula. Yelah komula dong. Ada. Apel komula. Khalid. Biar. Ibu muna. Ini aron nai kan gasnya. Mungkin blouse lang ni nama. Kapung kalat tu moi basu itu diri ke polo ya pelo lang naya kan. Aron nai blouse dukan. Aru apa habis. Belet kan ham lo. Ini उनके इससे बाजार के दिखाई बाय Bogamathi ni. Ni बेबायदि आरो बेयाव जाग्रा दखानफोरबो दोङो जानो हायो थिं दखानावनो एसे माबा जाना लानोसै जोंहा पिकनिक जानो फैनाया हामा मोनथ'वाखै नालाय उखैदों एसे माबा जाना लानोसै जों बेयाव दुगैनो जानोसै गासिबो दखानावनो दंजोबो बिदि बेबायदि आरो भैरबकुन्द बायदिनो आरो बेयावबो मोनो अमा हांनाय बेबायदि दखानाव ओरैबायदि होंगो दोंगो नै नायदो बिथिं बाथौ मन्दिर दङ नैथिं हाबनांगौ बेबायदि आरो আইটেম কি বনাল আজি আইটেম কি বনাল আইটেম আজি হেৰি আইটেম গাহৰি আছে গাহৰি চব্জি নিৰামিষত আপোনাৰ বন্ধাকবি বুটৰ দালি লগতে পনীৰ দিছোঁ বাদাম দিছোঁ ওলকবি আছে আলু আছে মিক্স গোটেইখিনি মিক্স মোটামুটি 7টামান আইটেম মিক্স ভেজিটেবল বনাইছোঁ আৰু এইটো নিৰামিষটো তাৰপিছত ইফালে আমাৰ গাহৰি আছে আৰু গাহৰি নোখোৱাবিলাকৰ কাৰণে বৰা আছে বলে মানে চিকেন পল্ট্ৰি আছে এইখিনি আইটেম বেলেগ একো নাই বাকী দালি আছে ভাত আছে এইখিনি আৰু ভাল লাগিছে বগামাটি আহি ধুনীয়া লাগিছে বগামাটি আৰু সকলোৱে আহক বহুত ভাল লাগিছে কিন্তু দেই একদম পূৰা এণ্টাৰটেইনমেণ্ট মুভমেণ্ট এনেকুৱা ভাল লাগিছে নহয় সকলোৱে আহক সকলোকে আহিবৰ কাৰণে হেৰি কৰিলোঁ অনুৰোধ নহয় বাৰু
দাদা আহিব ইচ্ছা আছে আহক কিন্তু প্লেচ ইজ দ্য বেষ্ট এই দেবেদা এই আজি আহি কেনেকুৱা লাগিল ভাল লাগিছে এনেকৈ স্কুলৰ যিটো ষ্টাফ আহিব ল'ৰা ছোৱালী মই ভাল লাগিছে আৰু আমি তাৰমানে বেলেগে ভাবে যে বোলে আমি বোলে হেৰি যিকোনো পেটনি খাব আহিলে কিবা মাল খাব আহোঁ মাল খাব নাহোঁ নহয় আমি ভাল লাগিছে আৰু আমি মাল খাব নাহোঁ আৰু পেটনি ল'ৰা ছোৱালীক কিন্তু ভালকৈ খুৱাই লৈ যাম ধুনীয়াকৈ গাহৰি বনাইছোঁ ব্ৰইলাৰ বনাইছোঁ নিৰামিষ আছে পনীৰ আছে কোনো টেনশ্যন নাই ধুনীয়াকৈ বনাইছোঁ বাছ ল'ৰা ছোৱালী বেলেগে বেয়া পায় আমি বেয়া নাপাওঁ আমি ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে আমি ভাল পেটনিকৰ কাৰণে লৈ আছোঁ স্কুলৰ পৰা লৈ আছোঁ আৰু ভাল লাগিছে আমাৰ আৰু কিমান দেৰি লাগিব আৰু বেছি দেৰি নালাগে আৰু মোটামুটি 10 মিনিট পিছত হৈ যাব খাওলা হৈ যাব আমি 4টাত গুচি যাম ইয়াৰ পৰা ল'ৰা ছোৱালী আমাৰ কথা আছেতো তাৰপৰা আমি মানে সুবিধা এটা পাব লাগিব তাৰমানে ল'ৰা ছোৱালীখিনি নিব লাগিব ঘৰত গাৰ্জেনক দিব লাগিব গাৰ্জেনক বিচাৰি আহিব চকে বিচাৰি আহিব আমি ঘৰত নিব নালাগে ঘৰত তাৰমানে চকে তাৰমানে তেওঁলোকে গাৰ্জেনবিলাকে আহিব আমি লৈ যাম বাছ তেওঁলোকে তাৰমানে ধুনীয়াকৈ লৈ যাব আৰু ভাল লাগিছে কেনেকুৱা লাগিল আজি আহি जोबोद मोजां मोनबाय जोङो दिनै फैनानै बेयाव बे बगामाथियाव दिनै जोंखौ संनो लागि जोंखौ लाबोदो जोङो बानायबाय दा ओंखामखौ थिखांबानो जासिगोन आरो बेनो लासा आरो संनाया दायो गथ'फोरनिफ्राय मिथिना लानोसै बिसोरो माबायदि मोनबाय पिकनिकआव फैनानै माबायदि नांदों पिकनिकआव फैनानै पिकनिकआव फैगोन ना जायखालि सारा थिग थाक खालामदोंमोन बै साननिफ्रायनो आङो गोजोननाय मोनबाय थादोंमोन नाथाय बेयाव फैनानै आरो गोजोननाय मोनबाय दै थासारिखौ नुवाखैमोन आं फैनो मोनाखैमोन दा फैना जोबोर मोजां मोनदों बेनिखायनो दा जोबोर जायगाफोराव गिदिंबाय मोजां नांदों जोबोर मोजां नांदों गुबुनखौबो नुनानै गोबां मानसि नुदों आरो गोबां दाब जायगानिफ्राय मानसिफ्रा फैदों बेयाव अमाबो खावनाय नुनो मोनदों मेलाबो जादों खाथियावनो आरो बेनि टेम्पोलफोरखौ नायदो बे मोनसिं बोरायनि स्टेचुफोरखौ नुदो आरो बेनि जा बापरनि दङना बिथांनियाव सोंदोंमोन जों बेनि स्ट'रिनि बागै बिथाङा बुंदों जोंखौ बेनि स्ट'रिनि बागै बेखेवनानै बुंदो मोजाङै बुंदो बेनि गोजौआव जा बुद्ध मन्दिर दङ बेयावनो जों गाखोनाय नुबाय आरो नुनानै जोबोर गोमोहाबदों बेखौनो आरो बेनि दैखौ नुनानै बे दैनि कालारा एकदम साफा साखोन सिखोन नुयो नोंथांमोननो देखायगोन बे बगामाथियाव थानाय मोनसे बाथौ मन्दिर आरो नायदो नोंथांमोना मन्दिरा नै सरनो जाहामु नुआबो मोजांथार आरो मन्दिरा नायदो किन्तु जों दिनै पुरा सिङाव थांनानै नोंथांमोनखौ देखायनो हानाय नङा एसे प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोनखौ जा हायो सानो एसे देखायबाय आरो नोंथांमोना नायलांदो बे बगामाथि पिकनिक स्पटा थारैनो लोगोफोर बिराद माने नायथावना आरो ओइ आंखौ मा खालामबाय बैसोर सानैया आंनिफ्राय बाइट लाना थांबाय आरो ओइसोर माबा निउस रिपर्टार बायदि आरो बायद'आ फैनानै माबायदि मोनखो नोंथांनि गथ'फोरा बेयाव फैनानै माबायदि मोनखो मा दृश्य नुखो बिदि होननानै सोंलायबाय आरो माबा मिडियानि चु लेबाय थादों जोंहा ओंखामा मोनसिगोन दसे उनाव ओंखामखौ जासिगोन आरो जों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों जानायखौ एसे देखायनो नाजागोन
दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ जेसां हायो नोंथांमोनखौ देखायबाय जेसांखिनि देखायनांगौमोन बेसांखिनिखौ जों हायासै बिनि थाखाय निमाहा बिबाय बेनिफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै जों आसा खालामबाय